তিনি প্রজ্ঞাদেব বর্মা বিনো তিনি বুথারনানি হিनै দলसा आईपीएफ তিনি गुन्डा তিনি गोलतिरा ओ कासो जों फाइमाने यागुलो आं किसा बुसकांगो तंगानि गारि आं बरनो नुखा आं बाबि माने गोलतिरानि किसु दिन आगे आईपीएफ তিনি किसु बरक তিনি राजकुमारी चिन बबागारानि दल फाइजा बरक से बबे मालाय हेन्डशिप रखायानि हिनै किन्तु जों लाइ फाइमाने परे खानाका बिनि न खितानान बागंखा गोथां मासरम तुफासों जागावनो ताइ माग थामरम जाखा हेंगांगाखाय आबोनि बागै जों नरका वानानि बुसकांनि जे संमारिव नर बोट दिनानि बागै तियार तंदे जों स्राय स्राय काने सानानि नायो कोनो हमकि दमके सोनारे लगे लगे न महारानी बाजार जों बिक्षोभ मिছিল तिखलायका तिने थासिंगो आनो फोन कायसारो सार जों बिक्षोभ मिছিল तिखलायो जों तेटे खायनाय रंनो नायतो गै तिखलायनाय हिनि आनो साहारो जों बरंनो नायतो तिखलायनाय आईपीएफ तिखायनाय रंनो आं दोसिनानि नाया अ खरंनि खरक काम जे लामा कासुनाय जे मन्त्री बरंनो दागुंनाय बरंनो बचंनाय रिवानो सालसा इलेक्शन खेरे गई तिखलायनाय खेरे गई जों बलंगो 22 बছর तंगै फाइका अनेक किसु उनकोनो जों मठनै उनको जों खिपा एनएलएफटी बाय जों कगलायखा जोंनो सकमै खिमनाखौ सकमै मालिया लास्ट पइन्ट जों ताखु बाय ताखु कथालायखा जों ताबो थानसांलायखा टीवाईपीसी खायलायखा जारा तिनिको खायनाय जों जेसेबानो खायदे अरे राजनीतिनि कग गया चिनी 184 जना राजा राजत्व खायका चिनो हानो ओ बंशनि सि कायसा राजकुमारी बिले ब साबा एटेक खायका चिनी दफानि बरंना खायका ना बिले वानसा खाया ना बिले तांगै खायना ना नर जलियादा अमना हाय लासिमा सिनजा ताइ छापनि तंसिन तिप्रा सारंनि सालान्दर ताखुग्र चिनी राजानि बंश चिनी राजकुमारीनो जोंनो एटेक खायो जों लासिनो सिंलिया दा जतन खानांनि दरकार जतन खानांनि नरक